गिबि गिबियावनो जोङो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावनांगौ। मानोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जायफोर बोसोन थां आरो थांनानै थानो हो बे बोसोनखौ लानानै जोंनि दुलाराय बड'लेण्डआवनो दिनै बर' जाथिया मोनसे मोजां पर्यायाव फैनो हादों। नाथायबा दुखुनांथाव बाथ्रा, बे गोलाव सम सरकार दासेयावबो गोलाव सम सरकार दानानैबो जोंनि बे फानबारि ओनसोलाव जों गोबाव समनिफ्रायनो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा लुनांगौ होननानै दाबि खालामबोबाय थादोंमोन। नाथायबा बै समफ्राव बे खोथाखौ गनायजायाखैमोन। नाथाय दिनै बिटिआर सरकार जानाय लोगो लोगो फानबारि ओनसोलनि रायजो राजा, फानबारि ओनसोलनि बाजार कमिटि, फानबारि ओनसोलनि जातीय संघ धर्मनि बुंनाय लोगो लोगो बे बाजाराव एकदम बाजारनि बिखायावनो जे जोंनि जातिखौ मोनसे परिचय होनाय बायदियै बिदियाव गांगां मोनसे मुसुखा लुफुंनाया बे जोबोद गोजोननाय जादों। आरो बयबो फैब्लानो नुब्लानो गोसोखांगोन जोंनि बड'नि बिफा बड'फानि उपेन्द्र ब्रह्मनि मुसुखाया बेनो। बेखौ जोंनि मानसिफ्रा बयबो खुलुमगोन, बयबो सिबिगोन। मानोना बिनि जिथु बोसोन, बे बोसोनखौ जों जेब्लायबो बर' जाथिया मानिनानै सोलिलांबाय थागोन। जोंनि बिटिआर सरकारा परिबर्तननि नामाव जि सरकार दादों, आरो परिबर्तन जादोंना जायाखै, परिबर्तन खालामनो होननानै खोथा होनायफोर खामानिफोरखौ जों बे सरकार मावफुंदों मावफुङाखै बेखौ मिथिनो थाखाय जों दिनै मानास सेरफां समस्तियाव जोङो बे बेनिफिसियारिफोरखौ लानानै मोनसे एवारनेस प्रग्राम लादोंमोन। बे एवारनेस लानायाव जोङो टारगेट होदोंमोन 10,000 मानसि नुजानांगौ होननानै बुंदोंमोन। नाथाय जों दिनै नुबाय 10,000नि बांसिन बेयाव हिताधिकारिफ्रा बा जोंनि अनसुंथाइ मोनग्राफ्रा बेयाव बाहागो लादों। आरो बेयाव बाहागो लानाय रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय फोरमायदों जे गमामायैनो जोङो बिटिआर सरकारनि जिथु परिबर्तननि सरकारनि बे फिथाइखौ जों दिनै मोननो हाबाय आरो मोनबावगोन। आरो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा फैनानै रायजोफोरनो मा मावदों बेखौ गथि गथि खोन्थालांबाय। आरो फैबाय थानाय समावहाय मा मावगोन बिनि बे गथि खोन्थालांबाय। गतिके पाब्लिकआ फुल्लि सेटिसफाइड जादों। फैबाय थानाय समावहाय आरोबाव बे इउपिपिएल सरकारखौनो प्रमद बर'खौनो बिटिआरनि चिफ बानायबावनो थाखाय रायजोआ दिनै जानजि खाफ्राबाय।